हारिमु अनफावरि लाइमोनफोरनि बाखनायथाव हाबा। जौ सिगारेट गान्जाजों बोबथिं जायाखै, बोदोर जादों हारिनि दोरोङारि दामजुखौ फोथांना लाखिनो। चिरांनि बिजनी मंगलियान चौधुरीपारा गामिनि थागिबि हारिमु अनफावरि पुतुल गयारी, जोमै ब्रह्म आरो धनन्जय राय मुंनि साथाम लाइमोना हारिनि दोरोङारि दामजुखौ फोथांना लाखिनो गोग्गाथाव हाबा मावदों। थांनाय 2016 मायथाइनिफ्रायनो दिनैनि सानसिम खाम, सेरजा आरो सिफुं दाननानै बर' हारिनि दोरोङारि दामजुखौ बर' गामि गामि गोमसारहोदों साथाम लाइमोना। गावनि थांना थानाय लामाखौ गावनो सोरजिना लानायनि अनगायैबो हारिनि दोरोङारि दामजुखौ फोथांना लाखिनाय थांखिजों बे हाबाखौ मावदों पुतुल गयारी, जोमै ब्रह्म आरो धनन्जय राय मुंनि लाइमोना। खाम, सेरजा आरो सिफुं सोरजिनाया साफ्रोमबो बर'फोरनि बिबान। लाइमोनफोरा बे हाबाखौ सोलोंना लायाब्ला जों गुबुनखौ मोननाय नङा। बर' हारियाव खाम, सेरजा आरो सिफुं दानग्रा सुबुङा गोमालांगासिनो दं। माखासे बैसोगोरा सुबुङा गोमालाङोब्ला बे हाबाखौ सोरजिनो हानाय नङा। बेनिखायनो हारिनि आंखालखौ सुफुंनो बे हाबायाव नांथाबदों होनना फोरमायदों लाइमोनफोरा। दोरोङारि दामजुखौ सोरजिनायनि अनगायैबो मेल मिथिंफोराव दामजु दामनाय, उन्दै उन्दै लाइमोनफोरखौ दामजु दामनो फोरोंनाय हाबा मावो बिसोर हारिमु अनफावरि लाइमोनफोरा। बेनि अनगायैबो आसाम नाङै गोबां हाबाफारियाव बाहागो लाबाय आरो हादोरनां थाखोआवबो खाम, सेरजा आरो सिफुं दामनायाव मैखोमै बाहागो लाबोबाय होनना फोरमायदों लाइमोनफोरा। बेफोर जाहैबाय खाम, सिफुं, सेरजा दामनाया जों साफ्रोमबो बर' माहारिनि दायथ'। जायखि बेफोरबायदि दाननाय बा आखाइनि हाबाफारिखौ जों लाइमोनफोरा सोलोंखायाब्ला उनाव आरो दस्राखौ बबावथो मोनबावनो। बेनि थाखायनो जों नाजागासिनो दङ। जों गुबुन हाबाफारिखौ दोनथ'नानैब्लाबो बे खामानिखौ मावगासिनो दं आरो दासिमाव। जागायनायखौ जों 2016 मायथाइनिफ्रायनो एसे एनै जागायबोदोंमोन। ओमफ्राय मैखोमै बाहागो लादों होनबा जेब्ला 18, 19 बेनिफ्राय गोख्रोङै हाबाफारि मावबोदों आरो बेनिफ्राय कर'नायाव एसे थाबथाबाय। बेनिफ्राय 2021 मायथाइनिफ्राय ओरैबायदि थाथ'नाय गैयै मावबाय, बोसोरसे बेखौनो मावबाय थायो आरो जों थाथ'नाय गैयै बे समनिफ्राय। दासान्दि जों साथामाव मावगासिनो दङ। नैबे आंनि लोगोफोर दङ, पुतुल गयारी आरो धनन्जय राय मोनखौ लानानै मावगासिनो दं दासिमाव। दासान्दि खाम दङ, सेरजा दं, सिफुं आरो सम सम मागोफोर फैबा, बैसागोफोर फैबा उवालफोरबो दाननाय जायो। फालांगियाथ' दङ, बिदिनो मासाव गंथाम गंब्रैया थांबाय थायो आरो माने सिजन गैयि समावब्लाबो। ओमफ्राय बैसागो फैब्ला एसे बांसिन जानो नागिरो। बैसागो समाव एखमबा समाव थोलायलायि जानो नागिरो बेफोरबायदि अबस्थाया। दिनैसिमाव दा दानबाय थानायसिमाव 103 जाबाय दिनैसिमाव आरो। ओमफ्राय खाम 103 खामा, ओमफ्राय सेरजाया 117 ना बेसेबांबा जाबाय। सिफुङा 1000नि बारबाय गासैनो, हिसाब गैलाय लांला सिफुंखौ। ओरैबायदि जोंनि थांखिया जाहैबाय माने बर' माहारियाव बेफोरबायदि दामग्राफ्रा गोमालांगासिनो दं नालाय, बेखायनो लाइमोनफ्रा गोबाङानो बाहागो लानो नागिरा। आरो बै सिगांनि जाखिनि बोरायफोर बिसोरो दा थैलांब्लाथ' बोराय लाङोब्ला माने दाननाय समाल' दाननो हाबाय, ओमफ्राय बोरायबा हानाय नङाला। बेनिखायनो जों एसे नाजादों आरो हारियाव बेसेबां बिहोमा होनो हायो। बेखौ जों गोनां धनन्जय बरगयारी बिथाङानो फोरोंदों जोंखौ, उन्दैनिफ्रायनो लाफानानै फोरोंजोबनाय जाबाय जोंखौ। जोंना मोनसे इउटुब चेनेल दङ, बड' ट्रेडिसनेल मिउजिक होननाय। दा बे इउटुब चेनेलनि गेजेराव जों फोसावो। ओमफ्राय फोसावनानै बे गासै आसामनि बर'फोरानो जोंनाव सोंहरनाय जायो, ओमफ्राय खौरां लायो। ओमफ्राय जोंबो ससे हैनाय जायो आरो जेनेबा गुवाहाटिसिम हैनाय, रयिंनियासिम बिदि हैनाय जायो। सिगाङाव गंफा गंनैल' हायोमोन, ओमफ्राय दा गोबाङानो हायोब्ला जों बेखायनो बेखौ दोनथ'नाय गैयाजासे जेसेबां हायो हानाय समसिम मावलांनो सानदों आरो। हारिमु सिबिनायाव जों सिगां समाव जों दामनायावसो मुखुबमोन। दामनाय समाव माने जों नायो आरो गोबाङानो माने इन्सट्रुमेन्ट आरो एसे एसे नाजाबोनानै जोंना लासै लासै दा
दामनायबो दाजाबदेरनाय जाबाय आरो हारिमु दामनाय देनायजों लोगोसे दामनाया जों ओरै नेसनेल प्रग्रामाव गायो जों आसामावथ' गिदिंजोब सिगां समाव बिनय होननाय दं बिनय ब्रह्म सार बिथाङाबो बाहागो लाबोदोंमोन ओमफ्राय बिनि उनाव जोंबो फैदों आरो नेक्स्ट हिसाबै फैबाय दासिमाव गोबां वर्कशप लानायनि गेजेरजों गोबां गोदान गोदान जोलै ओंखारबोबाय दासिमाव बिदिनो सोलिगासिनो दं आरो गोबां एरबाय दासिमाव बिजिनि हालामाव नैबे देग्लायनियाव दासिमाव खामखौ 40नि बारा दानबाय ओमफ्राय जों दाननो सानबावदों आरो एसे देग्लाय जों टारगेटआ 50नि बारा दानगौमोन नाजागासिनो दङ गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझारनि बालागाव सेन्ट आन्स कलेजाव 2025-26 बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाय हाबाफारिया जागायबाय HS थाखोआव आरो FYUG थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं क'क्राझारनि साहा बालागावआव थानाय सेन्ट आन्स कलेजनि HS थाखोआव कमार्स आरो आर्ट्स स्ट्रिमाव इंलिश मिडियामाव गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो बेजों लोगोसे FYUG एबा 4-year आन्डार ग्रेजुएटनि थाखायबो कमार्स आरो आर्ट्सआव गोदानै मुं थिसननायाबो जागायबाय FYUG नि आर्ट्सनि थाखाय इंलिश बड' एसामिस पलिटिकल साइन्स एडुकेशन इक'नमिक्स हिस्टरी आरो ससिय'ल'जि आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन आरो BComनि थाखाय फाइनेन्स एकाउन्टेन्सि मार्केटिं मेनेजमेन्ट आरो HR मेनेजमेन्ट आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन गुनगोनां फोरोंगिरिफोरनि सोलोंथाइ होनायजों लोगोसे बेवहाय बायदि उफ्रा सोलोंथाइबो होनाय जायो जेरै कम्पिउटार क्लास स्पोकेन इंलिश कोर्स आरो गुबुन सार्टिफिकेट कोर्सफोरनिबो सोलोंथाइ लानो खाबु होनाय जायो बे कलेजाव स्पर्ट्स फेसिलिटिज लाइब्रेरी फेसिलिटिज वाइफाइनि फोनांजाब राहाजों इन्टारेक्टिभनि राहा आरो स्मार्ट बोर्ड क्लासरूम एयार कन्डिसन कम्पिउटार लेब आरो बेजों लोगोसे माखासे फरायसाफोरनो रिमिडियल क्लासनिबो खाबु होनाय जायो हौवा आरो हिन्जावफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनिबो सुबिदा दं जायफोर फरायसाफोरा गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं नोंथांमोना क'क्राझार बालागावआव थानाय सेन्ट आन्स फरायसालिमायाव मुं थिसननो हासिगोन गोबाङै मिन्थिबावनो थाखाय नैबे जानबुं एबा कन्टेक्ट नं 6003786924 आव जगाजग खालामदो एबा सुलाद लाहरनो हागोन